खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं आमेरिका हादोरा इरानखौ गावखौ गथायनो थाखाय खनले बाथ्रा बुंबाय थानाय एबा खोथा होदोंब्लाबो हादोरा जेननायखौ गनायना लायाखै। बे जाहोननि थाखाय आमेरिकाया इराननि सायाव खनले गाग्लोबबाय थादों। फारसेथिं इराना आमेरिकाखौ गोबां साहसजों फिननाय होबोगासिनो दं। बेफोरबादि थासारिनि गेजेराव इराना फिन खेबसेबाव आमेरिकाया होनाय मददखौ नेवसिगारदों। इराना रोखा खालामना होदों दि डनाल्ड ट्राम्पनि जेबो बेफोरबादि सर्तफोरखौ गनायनानै लाया। बिथांमोना रोखायै बुंदोंमोन दि बिथांमोना माब्लाबाबो आमेरिकानि सिगाङाव गंग्लायनाय नङा। इराननि पार्लियामेन्टनि बुंथिगिरि मोहम्मद बाकर खलीबाफआ बुङो दि इराना माब्लाबाबो दावहानि नारसिननायाव गावखौ गथायनाय नङा। रायजोनि खौरां एजेन्सि IRNA फोसावनाय खौरांनि बायदिब्ला खलीबाफआ बुङो दि आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ साननैसोनि दाङाबाजिनि उनाव इरानखौ गंग्लायगोन होननानै साननानै मोनसे गिदिर गोरोन्थि खालामदों। बिथाङा बुङो दि जोंनि हादोर आरो जोंनि सुबुंफोरा गमामायैनो माब्लाबाबो गावखौ गथायनाय नङा। बिसोरो जुजिगोन आरो बिसोरो जुजिगोन बाथ्राखौ बुंदों आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ। गोबां सम नेनानै थानायनि उनाव जोबथारनायाव इराननि जौसिन सुप्रिम लिडार दैदेनगिरिनि मुंखौ फोसावनाय जाबाय। आयतुल्लाह आली खामेनीआ थैनायनि उनाव बिथांनि फिसाज्ला मजबाता खामेनीखौ हादोरनि गोदानै जौसिन दैदेनगिरि महरै थिसननाय जाबाय। इराननि एसेम्बलि अफ एक्सपर्टफोरा बे थिरांथाखौ लादों। इराननि हादोरसायारि खौरां एजेन्सिया फोसावनाय बायदिब्ला एसेम्बलि अफ एक्सपर्टफोर जाय सा-88 सोद्रोमाफोर गोनां धोरोमारि आफादा थिरांथा गोनां बर्डनि गेजेरजों मजताबा खामेनीखौ थामथि खेबनि थाखाय जौसिन दैदेनगिरि महरै सायख'यो। बे मुंखौ फोसावनायनि उनावनो इराननि मिलिटारि फर्स, इस्लामिक रिभलिउसनारि गार्ड कर्प्स थामहिनबा IRGC आरो राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा मजताबा खामेनीनि फारसे फोथायनायनि समायखिरा लादों। IRGCआ मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बुंदों दि जों गोदान बिथोनगिरि एबा दैदेनगिरि आयतुल्लाह सैयद मजताबा खामेनीनि बिथोनखौ मानिनो आरो गावखौ बावसोमनो थाखाय साखाफारा। पार्लियामेन्टनि बुंथिगिरिया बेखौ धोरोमारि आरो हादोरारि मावनांगौ हाबा होनना फोरमायदों। रैखाथि बिबानगिरिफ्रा बुङो दि बे गोब्राब समाव गोदान दैदेनगिरिया हादोरखौ थार लामाजों दैदेनलांनो हागोन होनना फोरमायदों। BPFनि दिनाव जों मोनखानाय MP खौ खोमानासो लानांदोंमोन। बाथ्राखौ बुंदों निजोरा बसुमतारीआ। मिरु UPPL दोलोनि लेङाइ आफादगिरि निजोरा बसुमतारी बिथाङा बारग' BTRनि चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासिदों। लोगोसे खाम्फाखौ गादि आरो थाखा लबि सासे मोजां एबा सोद्रोम गोनां लिडार नङा आरो बाव बारस्लायलाय होननाबो बुङो। लिडारशिप क्वालिटिबो गैया होनना खौरां बिजोङाव बुंथियो आरो हाग्रामा महिलारि बिथांनि फेस्ला खालाम समाबो जोबसिगोन मानोना दानि सुबुंफोरा गोदोनि बायदि 2G नंला 5G जुग होनना खौराङाव बुंथियो। BTCआव मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि सोरखार फैनायनि उननिफ्राय BTCनि दाब ओनसोलाव जौगालु हाबा मावगोननि अन्थाइ खाम्फाखौ दासान्दि गायसननाय बायदिनो फिन आरोबाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि, आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारी आरो आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांमोना तामुलपुराव 150 कौटि रांनि मावथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि, आसाम केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो आसाम एसेम्बलिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांमोना रबिबाराव तामुलपुर जिल्लायाव 150 कौटिनिबो बांसिन बेसेननि गोबां गाहाय जौगाहां मावथांखिफोरनि थाखाय जौगालु हाबा मावनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनो। मख'जाथावदि BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया हेलिकप्टारजों नाग्रिजुलियाव सफैयो आरो नाग्रिजुलि डिग्री फरायसालिमाखौ लुफुंनांगौनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनग्रोयो आरो नावकाटानि सुक्लाय पार्कआव औबारि मिनि स्टेडियाम बायदिखौ नेमबादियै अन्थाइ खाम्फा गायसनो आरो बेयावनो बानजायनाय मेहेरगोनां हाबाफारियाव आसाम एसेम्बलिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीया बाहागो लायो। नुनो मोननाय जादोंदि हाबाफारियाव मोनसे सुबुं जथुम्माखौ नोजोर होनानै हाग्रामा महिलारिया ओनसोलनि मोन 6 धोरोमारि फसंथानफोरनो आसाम दर्शन बिथांखिनि सिङाव राङारि अनसुंथाइबो होयो। बे समावनो मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा 136 कौटि रां खरसा खालामनानै गरेस्वर बायहाटा सारियालिनि लामायाव लुफुंजानो गोनां 1.5 किल'मिटार गोलाव रेलवे अभारब्रिजनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवो। मैया हादोरनाङारि आइजो सानमोन। बोसोरफ्रोमबो 8 मार्च खालारखालि मुलुगनाङैनो आइजो सानखौ फालिनाय जायो। बे साना गाहायै नासयजानायनिफ्राय उदां मोनसे दावगालु समाज दानायनि थांखिजों आथोनारि समानथिनि खौरांखौ फोसावो।
आइजो सान फालिनायनि गुबै थांखिया जादों बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जानो हागौ, नाथाय बेयो सरासनस्रायै आइजोफोरनि थाखाय समान मोनथाय, आइजोफोरनि सायाव जानाय हिंसा आरो सोबख'नायखौ होबथानाय आरो आइजोफोरनि फारसे मान आरो समान नोजोरजों नायनाय। बे बिथिंखौ नोजोर बोनानै मैया एनडिबिनि गायसनगिरि गेदेमा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया समाजारि बिजोङाव एबा मोखां बिजाबाव माखासे सावगारिखौ पस्ट खालामदों। मख'जाथावदि बर' वमेन जास्टिस फरमनि चिफ एडभाइजार डक्टर अनजालि दैमारिया मैयानि मुलुगनां आइजो सानाव फालिनाय मोनसे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाहैनो मोननायखौ गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों शेयार खालामदों। अनजालि दैमारिया हादोरसायाव सानफ्रोमबो खावनायनि जेंनाया जेरावबो बांबोगासिनो दं। दुथां सिखावफोरा खावनो थाखाय गोबां रोखोमनि सोलो बाहायो। बेबायदिनो बिश्वनाथावबो खावनाय जाथायफोरा सानफ्रोमबो बांबोगासिनो दं। बेबादि समावनो बिश्वनाथाव थानाय सासे जायगानि सुबुंनि गोख्रों संदाननाय आरो सांग्रांथिनि जाहोनाव सानै सिखावखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों। मख'नो गोनांदि सतियायाव हरनि समाव गुबुन सासे सुबुंनि जुलि जाखांनायनि उनाव न'फारसे गिदिंबोफिननाय उनाव राजेश बरा मुंनि सासे सुबुङा पुलिसनो जानबुंनि गेजेरजों खौरां हरदोंमोन, जेराव खाथिनि न'नि लांगोनायाव सिखावफोरनि मोनसे हानजाया हाबदोंमोन। जेब्ला हानजाया राजेश बरानि लांगोना सिङाव हाबगासिनो दंमोन, बे समावनो पुलिसनि हानजाया जाथायथिलियाव सहैयो। उनाव राजेश बरा आरो पुलिस हानजाया होसोनानै सानै सिखावखौ हमनो हायो। थेवब्लाबो हानजानि गेजेराव थाफानाय गुबुन सिखावफोरा खुनुरोखोमै खारखोमानो हायो होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों आरो पुलिसआ दासान्दि हमजानाय सानै सिखावफोरनि सायाव सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।